नोंनि मुङा मा? खुलुमबाय आंनि मुङा फरायना नन्दिता बसुमतारी। नों मा थाखोआव फरायो? नोंनि फरायसालिनि मुङा मा? बन्दराम कसारी गुदि फरायसालि। दिनै सानदे आरो नों आंखौ बुंखादोंमोन सानदेआव आंनो जोबोद गोरलै गोरलै अंक हो सानखान्थि हो होननानै। बेनिखायनो आं नोंनो दै बादि गुरै जोबोद गुरै अंक होदों। नों जोबोद गोख्रै खालामना दिन्थि। जागोन ना नन्दिता? जागोन सार। मोजां लिरदे अनजिमाफोरखौ। नोंनि लोगोफ्रा नोंखौ बुंदों अनजिमाफोरखौ मोजां लिरनो होननानै। वाव बेसे मोनखो नन्दिता? 77। भेरि गुड। नेक्स्ट गोख्रै दे। नोंनो गोरलै नांगौब्लाय आं गोरलैखौनो होदों। apa फोजोबबा नों आखाइ खबगोन खबगोन नों हाबानो खबगोन आं आखाइ दै। वाव नेक्स्ट येस दे नाम्बारखौबो बुंनो आखा। 119। वाव नेक्स्ट वाव 30. वाव नन्दितानो दै बादि गुरै नांगौनो बेनिखायनो आङो गुरै होदों। apa बेयाव 3 जागोन। येस बरिया। बे खेबाव इनटु वाव 3 into 7 बेसे जायो? 21. वाव गुड। दे मा नाम्बार मोनखो बुंना हो। 216. वाव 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 नेक्स्ट वाव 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 emang kelihatan नंगौ ना होमबा? दे गोरलैब्लाबो माब्लाबा माब्लाबा गोरोन्थि जायो मिथिबाय नन्दिता। बेनिखायनो जों गोरलै गासैखौबो जोबोद जोथोनै खालामनांगौ। मा नाम्बार मोनखो बुंना हो। 98. भेरि गुड नेक्स्ट 4 plus 5 9. वाव नेक्स्ट 9 plus 3 mau dulu 9 kelas. Tinggal 3. 9, 10, 11, 12. वाव भेरि गुड। Oh, warga bung baca ya. ओके बेसे मोनखो नाम्बारखौ? 129. वाव 7. येस 1. भेरि गुड नन्दिता नों हाखायोनो। 6, 7, 8, 9. वाव भेरि गुड नेक्स्ट Oh, sebab akhirnya waktu आखाइ खबखागोन आं बाबा सिन्था खालामनाङा। आखाइ खबनोनो जना दं बेयाव। 3, 4, 5, 6, 3. वाव 4, 5, 6, 7, 8, 4. येस बे लास्ट दायो जोबसिगोन। वाव 2 into 4 बेसेबां मोनखो बाबा? 3, 2, 3, 6. वाव नायनि बाबा। वाव दे मा नाम्बार मोनखो फरायना होलाय नोङो दे गिबिनिफ्रायनो। दे आसि थुनानै दिन्थिना हो दे। 77, 119, 13, 30, 216, नेक्स्ट 98, saya mungkin 100, 129, वाव 31, 46, 68. वाव नन्दिता मोनसे बाथ्रा बुंनि नोंखौ आं दै। माबा मा बुङो एसे फासयलाय एसे बेग जा। बेग माने फासयनाय दै। नन्दिता नोंखौ आं मोनसे बाथ्रा बुंनोसै। नों फरायनो मोजां मोनो ना मोना? Mana जानो? फरायब्ला मा जायो दे बुंलाय। Jani. मेलेम गोनां जायो। आरो दे बुंनाय उन्दै मानसिफोरखौ मा खालामनांगौ? Onangku. आरो गेदेर मानसिफोरखौ Kunangku. मान होनांगौ। जोबोद मोजां जादो दे बा। Maidu kunangku. माहाय बेग जानायबा खोनासंनाय नन्दिता जोङो उन्दै मानसिफोरखौ अननांगौ अब्लासो जोंखौ बुंगोन काइन। रिमाखौ काइन गाल बुंग्रो माखै? मानोना बियो मालायखौ अनो आरो मालायखौ अनोब्लासो जों मालायजों अनजायो। नन्दिता इज ए काइन गार्ल होननानै नोंखौ माब्ला बुंगोन? नों जेब्ला नोंनि उन्दै लोगोखौ अनगोन। आइ आफा आरो गेदेर फोरोंगिरिफोरखौ आबै आबौखौ नों मान होगोन। नङा नामा नन्दिता? नंगौना नङा बुंनाय बाबानि बुंनाय बाथ्राया? Nunggu sar. नंगौना? भेरि गुड नन्दिता
नों गेलेनो मोजां मोनो ना मोना Mana mana. मोनो जोबोद मोजां